हेलो लोगोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ बरायलायबाय आंनि गोदान भिडिअजों आरोना जे दाख्लिसो साननैसो सिगां आंनि मोनसे भिडिअमोन आरोना 16K 17Kसो भिउस थांबायमोन आरोना माने बे भिडिअखौ आं दाननांबाय गाइस माखासे प्रब्लेमनि थाखाय आं दानबाय आरोना बे भिडिअखौ माने बे भिडिअआ आङो सोरनिबा धोरोमखौ गावस्रा होनाय एबा सोरनिबा धोरोमनिफ्राय बायदिसिना जाथाय जागोन आं बिदि सानाखैमोन आरोना माने आंबो माने बाथौ धोरोमनिनोखा आंबो बाथौ धोरोमखौनो खुलुमो ओंखायनो आं इसिबां माने एफा गिदिर प्रब्लेमाव थांगोनखौ आं सानाखैमोन आरोना दा जिखुनु हक आं भिडिअखौ दानबाय आरोना होमबाबो बेनिनो फिसा क्लिप जे भिडिअखौ दानदोंमोन आरोना बेनिनो फिसा क्लिप जे भिडिअआ गासै बाथौ धोरोमनि थाखाय गोनां बिसिनि हिसाबै आं बे भिडिअखौ लाफिनबाय आरोना गाइस स' सिगांनि बायदिनो आंखौ सापर्ट होलां जेसेबां हायो एसेबां माने नोंसिनि सापर्टजोंसो आंनि इउटुब चेनेला ग्र' जागोन आरोना गाइस ओंखायनो जेसेबां हायो एसेबां सापर्ट होलां आरो गाज्रि कमेन्ट दाहर गाइस बे गाज्रि कमेन्टनि थाखायनो माने आं आंनि भिडिअखौ दाननांबाय आरोना एसे बाथ्रा दान्थेलायनायसोमोन आरोना बेखौ माने रावबो गोसो सिङाव सिरियास लानानै बेबायदि दावराव दावसि जानाङा आरोना बे मोनसे गेमसो माने बे मोनसे बादायलायनायसो आरोना जे नंगौ नङाखौ नोंसोर गाव गावनि गोसो सिङाव बिजिरना लानो हागोन आरोना खिन्थु बेबायदि कमेन्टआव हरनाङामोन आरोना गाइस नोंसोर गोसो सिङाव जा सानना लायो आरो बेवहाय आङो रावखौबो पार्सनेलि दुसमन माने पार्सनेलि रावजोंबो सुथ्रु जानो बिदिबायदि थाखाय आं भिडिअखौ लाबोआखै गाइस ओंखायनो माने भिडिअखौ नायनानै रावखौबो पार्सनेल दुसमन दाला आरोना गाइस बेबायदिनो उनावबो आरो जेसेबां हायो एसेबां सापर्ट होलांदो आरोना लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना हो गाइस बयबो आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोन खेराइ फुजा खेराइ होनोब्ला जोङो मोनथिगौ जोंनि जोनोम जानायनि सिगांनो आइ आफा आजै आजौमोनहा खेराइखौ सोरजिनानै गालांदों बे बर' हारिनि धोरोमजों लोब्बा थानाय मोनसे फालिथाय बेवहाय बर' हारिया बे खेराइनि गेजेरजोंनो गावनि सिनायथिखौ बुहुमाव गोसारहोदों बियो मारै होननानै बुङोब्ला जोङो खेराइ होनोब्ला दिनै नुनो मोनो जे खेराइयाव सिगां सिजौ फांसे गायनानै बे सिजौखौ दुमदिंनो थाखाय औवा गंसे दाननानैनो बे औवा गंसेजों 16था खाथि आरो 15 दख'ना खामि सैनांगौ आरोखि दा बिनि उनाव बे 15था खामि आरो 16था खुन्थियाजों बाथौखौ दुमदिंनानै बेखौ माब्रैबायदि दुमो बिनि दुमनाय केपासिटिया जाबाय जोंनि गोदो गोदायनिफ्राय फालिबोनाय नेमखान्थि हिसाबै जेरै जानागुरुफ्रा मोदाय रायो बाथौनि गरङा गरंबा बर'नि सिफुङा फंबा बर' बोराइनि रावाबो फंबा बेफोरबायदिनो बेनो जाहैबाय बार दै हा अर आरो अख्रां बे बिथिंखौ लानानैनो जोङो जोंनि बर' बोराइनि बादफ्रा सोलिबोदों आरो बर' बोराइनि नेमखान्थिया सोलिबोदों दा बे बाथौ दुमनायाव सिगां खुन्थिया 16थाखौ बाथौनि सोरगिदिं 1 मिटारसो 1 मिटार नङा 1.5 फुटसो 1 फुटसो गोजान राउन्डै सोरगिदिङै
बे खुन्थियाफोरखौ 14था खुन्थियाखौ राननानै दोनांगौ बे दोनायनि उनाव दानिया बै खामि 15था खामिखौ मोनबा सिरियाव मोनसे सिरियाव मोनथाम बेखौ दुमनांगौ सोरगिदिं खेराइ फुजा होनाया गोनांथि गैयामोनब्ला गाव रायजो राजाफ्रा मानो फाग्लाथां माथां बावहाय बाथौ दुमनो रोनावलाबायफैदों बावहाय बेखौ जुदि दिनै रायजो राजाफ्रा बाव लोंनो फैदोंना जानो फैदों बिथांमोना दहाय फुंनिफ्रायनो बाथौ दुमनो लाहार फाहार खालामदों बे मोनसे हारिनि मोनसे सिनायथि नंगौना नङा दा बिथांमोना बुंदों माबा गासिबो सल'जोबनो आरो दा दहाय सासेया बुंदों गावनि न'आवलायनो बाथौ दंफां दङ बाथौ दंफां दंबा बे खेराइ फुजानिनो मोनसे नियम बियो खेराइ फुजाया थाब्लासो बाथौ बिफाङा थागोन बाथौआ मोनसे दंफां गासिबो धोरोमारियानो माबा मोनसे बिफांखौ नङाबा माबा मोनसे मुर्ति थुर्तिखौ न'आव गायनानै फुजा होयो जों बर'फ्राबो बाथौ बिफांखौ माबा मोनसे इसोर दं होननानै इसोरखौ फोथायनानैनो जोङो बाथौखौ गायफैदों बे बाथौ गायनानै जों बायदिसिना नेमखान्थि फालिनानै फुजा होयो बेनो जोंखौ बर' हारिखौ खौसे खालामो हारिनि खौसेयानो धोरोम बे धोरोमजोंसो खौसे जायो जोङो माखासे साब सिखोन गाननाय जोमनाय गावनि गोसो आत्मा पबित्र फुजा फानियाव थांब्ला जों गोथार जाया होनब्ला गावनि गोसोखौ गोथार खालामनानै गावनि मोदोम देहा गाननाय जोमनाय गासिबो गोथार जायो आरो मोनसेया जाहैबाय जोङो बाथौ फुजानि गेजेरजोंनो दामनाय देनाय खननाय मोसानाय गासिबो बे खननाय मोसानाय दामनाय देनाया बिश्व दरबाराव नुजाथिहैदों दा ख्रिस्टि आफाद गैया होनबा बाथौनिफ्रायसो थांनाय बे दामनाय देनाया जोंनि खाम दामनाय बेसेबां समायना दामनो मोजां दुनिया खोनाबा जों बे रसखौ बाथौनि खेराइनि दामनाय देनायनि रसखौ बेसेबां मोजां मोनो जोङो खोनासंनो मोजां मोनो बे सिफुं खाम जथा दौदिनिया जे बाखो मोसायो बे मोसानाय आरो दामनाय देनायासो जोंनि ख्रिस्टि पार्टिफ्रा बेखौसो लाना थांजोबनाय जोंनि हारिमुवानो बाथौनिफ्रायसो जोनोम हारिमुवा बाथौनिफ्राय जोनोम जायामोनब्ला बे हारिमुवानो गैयामोन नंखायनो आङो दहायनि बिबुंथिगिरिफोरनि बाथ्राफोरखौ बुङो सोरबालायनो बाथौ बिफाङा दंनो खेराइ होआनो बाथौ बिफाङा थानानै खेराइ होआब्ला माथो गायदों बे बाथौफोरखौ होमबा बे धर्मआनो नङा बेनिया दा बेखौनो आं बुंबाय रायजो राजाफोर जोङो खेराइ नांगौ बोसोरे जोङो फुजाखौ होबाय थानांगौ फुजा होयोबा इसोरा अनो मारै फुजाखौ होनांगौ जोङो साब सिखोन गावनि गोसो गोथार गोसोजों होनांगौ जोङो साब सिखोनै होनांगौ बेवहायनो सैथोआबो थाखोमानानै थायो नों इसोरखौ फुजा खालामफैबा सैथोखौ गोसोआव लानानैसो फुजा खालामो नङा होनबा